काजिगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मुलुगनां आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै गुरुदेव कालीचरण ब्रह्म एकाडेमि काजिगाव फरायसालियाबो बिफां फुलि गायदों। दिनै 5 जुन हादरनाङै दिनै मुलुगनां आबहावा सानखौ फालिनाय बायदिनो काजिगाव दखरा एबसुआबो काजिगाव गुरुदेव कालीचरण ब्रह्म फरायसालियाव बिफां फुलि गायो। मुलुगनां आबहावा सानाव गय बिफां मेहेगुनि, लेरख', खालाजाम, जलफाय आरो गोबां बिफांखौ गायदों होननानै फोरमायो गुरुदेव कालीचरण ब्रह्म एकाडेमि सामलाय आफादनि आफादगिरि बिश्वनाथ ब्रह्म बिथाङा। क'क्राझार जिल्ला परबतजरा महकुमानि सिङाव थानाय काजिगाव दखरा एबसुनि बानजायनायाव दिनैनि बे बिफां फुलि गायनाय हाबाफारियाव काजिगाव दखरा एबसुनि आफादगिरि खनसायगोरा बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि मिथिंगा ब्रह्म आरो गुरुदेव कालीचरण ब्रह्म एकाडेमिनि सामलाय आफादनि आफादगिरि बिश्वनाथ ब्रह्म बिथांमोनजों लोगोसे गोबां फरायसा फरायसुलि बिथांमोना बाहागो लादों। काजिगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जे मुलुगनां आबहावा सान, बे मुलुगनां आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै दिनै बिफां गायनाय हाबाफारि जोङो दिनै काजिगाव दखरा दुलाराय बर' फरायसा हिसाबै जोङो जिकेबि एकाडेमिनि नैबे फोथाराव जोङो सेलेक्ट खालामनानै जों बिफां फुलि गायनाय हाबाफारिखौ लादों। बेवहाय गायजेनगिरि आलासि बिथां बर' जिल्ला दुलाराय बर' साहित्य सभानि मानगोनां बारग' आफादगिरि देबकान्त ब्रह्म सार बिथांखौ जों लिंनानै लाबोदों। लोगोसे बेयावनो दं जोंहा जिकेबि एकाडेमिनि SMC नि प्रेसिडेन्ट मानगोनां बिश्व ब्रह्म सार बिथां दङ। बेयाव जोङो दिनै मुलुगनां आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै बिफां गायनाय हाबाफारि बियो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे मावथांखि। बेखौ जोङो सिगां समनिफ्रायनो जों दुलाराय बर' फरायसा हिसाबै फरायसा आफाद हिसाबै जोङो लाबोबाय थादों। दिनैबो जोङो बेखौनो 5 जुनाव थामहिनबा मुलुगनां आबहावा सानाव जोङो बिफां गायनाय हाबाफारिखौ लानाय जादों। बिफां बा आबहावाया बा गोग्गो जोङो आबहावा नांगौ जायोब्ला जोङो बिफां गायनायखौ बा बिफांखौ जोंनो नांगौ जायो, रैखाथि खालामनांगौ जायो। बिफां नङाब्ला जोङो जिब जुनार आरो गासै जिउनां माहारियानो जोङो थांनानै थानांगौ गोब्राब जानानै फैयो। मानो होननानै बुङोब्ला जोङो नुदों जोंनि जे मुलुगनां बा बुहुमाव जे बिदुं बा साननि दुंथाय बियो सानफा एफा बांबोबाय थानायखौ जों नुनो मोनदों। बेनि थाखायनो जोङो फैगौ 30-40 बोसोरखौ इयुनखौ नाहरनानै जोङो दिनै बिफां गायनाय हाबाफारिखौ लानाय जादों। बिफां गायनायजों जोङो फैगौ 30-40 बोसोरनि उनाव जे दुंथाय साननि दुंथाय बेखौ जोङो माबोरैबा जोङो कन्ट्रल खालामनो हागोन, बाराद्राय दुंनायखौ जोङो कन्ट्रल खालामनो हागोन, बेखौ नोजोर बोनानै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि मावथांखि बायदि बिफां गायनाय हाबाफारिखौबो जों लालांबाय थागोन। बेवहाय जोङो बुंनो थाङोब्ला जोङो हमना ला मेहेगनि आरो जाग्रा फिथाइबो माखासे बिफांफोर गायनाय जादों। जेरैहाय जोङो कुसुमाय बिफां, जलफि बिफां, माखासे जोङो गय बिफां बेखौबो गायनाय जादों।